नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिय'आव दङ आं पिंकी बाग्लारी। बे समाव जों नोंथांमोननो मोननैसो रादाब लानानै फैदों, बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। बर'नि थामथि गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथाखौ सनमान लाखिनानै एनएलएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे बारग' एनडिएफबिफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो पिटिसिएआ दाबि दैखांदों। 58 नं तामुलपुर उफ्रा बिसायख'थियाव रिलन मोसाहारिया बिजाथि महरै गसंगोन। सा 32 एनएलएफबि केडारफोरा अरननिफ्राय सान्थिनि थाखै फैफिनबाय। अदालगुरि जिल्ला एबसुनि बेन्दोङाव थानाय सनाय नोलोबारि रौता बनगाव आम्बागाव आरो काइजामाटी दख'रा दुलाराय फरायसा आफादा जयै लोगो नांनानै भैरबकुन्द लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव थांनानै नायगिदिंहैनायजों लोगोसे उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरनि इयुननि मोजांखौ हास्थायनानै सांग्रांथि होनायजों लोगोसे समाजारि बेरेखा खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानो सांग्रांथि होयो। मोनफ्रोम बोसोरनि आगस्ट दाननि 9 खालारखौ इन्डिपेन्डेन्स डे अफ इन्डिजिनियास पिपल सान फालिनाय जायो। इउएनअ'आव 1994 मायथाइयाव 9 आगस्ट खालारनि बे सानखौ फालिनो थाखाय थांखिनानै लानाय जादोंमोन आरो बे थांखिनायखौ 1995 निफ्राय गायसननानै लायो। इउनेस्क'नि बादिब्ला बुहुमनाङाव बिसोर 28 जौखोन्दो। बिथांमोननि सुबुं अनजिमाया 500 मिलियन जागोन। बे सानखौ बुहुमनाङैनो थागिबि सुबुं माहारिफोरनि सांग्रांथि होनायजों लोगोसे बिथांमोननि मोनथायनि रैखाथिखौ होनो थाखाय बे सानखौ फालिनाय जायो। मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना गोबां बाथ्रा सोलोंनो मोनगोन। गोजोन्थों।